हे ब्र मा खालामदो? अखाखौ रायगोन ना अखाखौ फुदुंगोन ना अखाखौ किस खालामगोन जादों गुस्थिया माने गोसोम अखाखौ फुदुंबा एसे साफा जागोन बायदों दां गुस्थिया एसे गोसोम जालांदोंलै गुस्थिया अखा नै ब्र नै ओमफ्राय नों दा रुलाय अखाखौ मा बुंनो सानदो? अखाया मानिफ्राय फैखो अ दैनिफ्राय ना मा अखाया अखा फैबाय अख्रांनिफ्राय फैदो ब्र अख्रांनिफ्राय अखाया मानिफ्राय फैखो जोमैनिफ्राय जाना फैदो अखा फैनानै दै जाबाय दैया मानिफ्राय फैखो आसुरित सानना मोनाखै दिनै अखानि नाम दोनबाय दै होनबा जायामोन ब्र दै जायोमोन दै गदो दै खोरिदो दै खोरिदोबाबो जागौमोन जां अखा आसलथे अखा हादो मानि मा हा सानना मोनाखै आं अखा मानि दै मानि बे दैया मानिफ्राय फैखो बिफानिफ्राय आइया डेन्जारलै जेबो नङा आं सानदोंमोन अखाखौ एसे रायनोसै नामा होननानै खिन्थु रायना मा जानो अखाखौ खुलुमनांगौ आनान गसायनियाव नै अखाया गारबाय ब्र गारबाय बेरायनोसैथ' ब्र हा बेरायनोसै नायहांगोन सोरगोफुरियाव सोरगोफुरि माने नायनोसै